गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय राइजिं बड'लेण्ड निउसनिसिम आंनि नामा बिरहां बसुमतारी आरो बेजों लोगोसेनो थांनाय मैया बेवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे मिस्टार बड'लेण्ड कम्पिटिशन जादोंमोन आरो बेवहाय आंबो बिजनीनिफ्राय फिटनेस प्लेनेट जिमनिफ्राय जानानै बेवहाय आंबो गेलेहैदोंमोन। बे गेलेनायाव आङो 65 केजि केटेगरियाव आङो ओभारअल टाइटेलखौ आं मोनबोनो हादों। बेजों लोगोसेनो आङो बुंनो सानोदि माने बेबायदिनो गेलेलांबाय थानानै लोगोसे आं आरोबाव गोजौ फारसे दावगालांबाय थागोन। आं प्रिपारेसन खालामगासिनो दङआनो। आं डिस्ट्रिक्टआव मोनबाय जेला स्टेटआव आं गेलेबावगोन। बेनि थाखाय आं आंखौनो गोख्रों खालामगासिनो। बास बेखिनियानो। इयुन जोलैफोरखौ बुंनो सानोदि जे जिमाबो ओरैबायदि मोनसे मोजां जायगा जे प्लेटफर्म जे जिम खालामनानैबो नोङो नोंनि देहाखौ बा नोंनि साननाय हनाय मेलेम बेफोरखौ गोग्गो लाखिनो हायो आरो बेजों लोगोसेनो नोङो गावनि मुंखौबो दैखांनो हायो। बेजों लोगोसेनो नोङो नोंनि गामिनि नोंनि रायजोनि नोंनि हादोरनि बेबायदि मुं खालामनो हायो। जिम गेलेनायाबो मोनसे आयदा, बेबो गेम। बेजों गेलेनानैनो नोंथाङाबो नोंथांनि मुंखौ दिखोनो हायो। जे दानि जुगाव बांसिन मानसिफ्रानो निसाफोरजों लोमसावनानै थायो। दा बेफोरखौ नागारसारनानै नैबे जोंनि देहा गोग्गो लाखिनाय जि जिम बेवहाय फैनानैबो नोंथाङा नोंथांनि देहाखौ साखोन सिखोन खालामनो हायो। माने जिउआव थांनानै थानाय समाव गोग्गो देहाया थायोबासो नोंथाङा गासैबो बुस्थुखौनो आरजिनो हागोन। बेनिखायनो जिउआव नोंथांमोना सम मोनोबानो देहाखौ गोग्गो खालाम। जिमजोंल' नङा, सम मोनोबानो एक्सारसाइस खालाम। सम मोनोबानो नोंथांमोना न'नि साखाथि फाखाथि लांदां फोथारफोराव एक्सारसाइस खालाम। देहाखौ गोग्गो लाखि। बास बेखिनियानो। गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय राइजिं बड'लेण्ड निउसनिसिम आंनि नामा बिरहां बसुमतारी आरो बेजों लोगोसेनो थांनाय मैया बेवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे मिस्टार बड'लेण्ड कम्पिटिशन जादोंमोन आरो बेवहाय आंबो बिजनीनिफ्राय फिटनेस प्लेनेट जिमनिफ्राय जानानै बेवहाय आंबो गेलेहैदोंमोन। बे गेलेनायाव आङो 65 केजि केटेगरियाव आङो ओभारअल टाइटेलखौ आं मोनबोनो हादों। बेजों लोगोसेनो आङो बुंनो सानोदि माने बेबायदिनो गेलेलांबाय थानानै लोगोसे आं आरोबाव गोजौ फारसे दावगालांबाय थागोन। आं प्रिपारेसन खालामगासिनो दङआनो। आं डिस्ट्रिक्टआव मोनबाय जेला स्टेटआव आं गेलेबावगोन। बेनि थाखाय आं आंखौनो गोख्रों खालामगासिनो। बास बेखिनियानो। इयुन जोलैफोरखौ बुंनो सानोदि जे जिमाबो ओरैबायदि मोनसे मोजां जायगा जे प्लेटफर्म जे जिम खालामनानैबो नोङो नोंनि देहाखौ बा नोंनि साननाय हनाय मेलेम बेफोरखौ गोग्गो लाखिनो हायो आरो बेजों लोगोसेनो नोङो गावनि मुंखौबो दैखांनो हायो। बेजों लोगोसेनो नोङो नोंनि गामिनि नोंनि रायजोनि नोंनि हादोरनि बेबायदि मुं खालामनो हायो। जिम गेलेनायाबो मोनसे आयदा, बेबो गेम। बेजों गेलेनानैनो नोंथाङाबो नोंथांनि मुंखौ दिखोनो हायो। जे दानि जुगाव बांसिन मानसिफ्रानो निसाफोरजों लोमसावनानै थायो। दा बेफोरखौ नागारसारनानै नैबे जोंनि देहा गोग्गो लाखिनाय जि जिम बेवहाय फैनानैबो नोंथाङा नोंथांनि देहाखौ साखोन सिखोन खालामनो हायो। माने जिउआव थांनानै थानाय समाव गोग्गो देहाया थायोबासो नोंथाङा गासैबो बुस्थुखौनो आरजिनो हागोन। बेनिखायनो जिउआव नोंथांमोना सम मोनोबानो देहाखौ गोग्गो खालाम। जिमजोंल' नङा, सम मोनोबानो एक्सारसाइस खालाम। सम मोनोबानो नोंथांमोना न'नि साखाथि फाखाथि लांदां फोथारफोराव एक्सारसाइस खालाम। देहाखौ गोग्गो लाखि। बास बेखिनियानो। फिटनेस प्लेनेट जिमলৈ বিৰহাং বসুমতাৰী যোৱাকালি কোকৰাঝাৰৰ মিষ্টাৰ বড়োলেণ্ড খেলাত প্ৰথম স্থান অধিকাৰ কৰি আমাৰ ফিটনেছ প্লেনেটলৈ সুনাম আৰু গৌৰৱ কঢ়িয়াই আনিছে। এয়া আমি গৌৰৱান্বিত।